गिवान खुलुमबाय साफ्रोमखौबो साइखं ब्लग इउट्यूब चेनेलाव गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरना लाहरनाय जालायबाय। अखा फिसा फिसा जुब जुब हागासिनो दं नोंथांमोन। ओमफ्राय फैलायबाय नै मनमोहनियाव मैयानि खामानि आद्राखौ मावफैलायबाय। पेन्डेला माने जोंना मैया खामानि आद्रा जादोंमोन नालाय, ओमफ्राय बेखौनो दिनै आरो नै मावफैलायबाय। दायो माने दिनै कमप्लिट जाजोबगोन। ओमफ्राय फुजायाबोथ' बारा गोबाव गैला नालाय, गाबोननो जागोन। गाबोननिफ्रायनो स्टार्ट जासिगोन माने फुजाया। ओमफ्राय दायो माने नैबेखौ ओरै कुसि होनो दै, बेखौ कुसि दोगोन कुसि। मैया माने आद्रा जादोंमोन, ओमफ्राय मैयाथ' देखायजोबनो हायाखैमोन नालाय, ओमफ्राय नै दिनै देखायफिनलायबाय। मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो, चेनेलाव गोदानब्ला गावनिनो लोगो बा फंबाय साननानै साफाग्राब माबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। दायो बिदिनो नोंथांमोननि सिगाङाव देखायलांबाय थानोसैलाय मा देखायनो हायो। मा देखायनो माने भिडिअ'आथ' बे टेन हाउसनिनो नैबे कालि फुजानि दायो माने मनमोहनिपुरावहाय पेन्डेल बानायबाय थादों नालाय, बिनिनो जागोन आरोना भिडिअ'आ। ओमफ्राय दायो माने मैयानि आद्रा थानाय खामानिखौ दायो मावगासिनो दङ। नोंथांमोना नायनो हागोन नैबेखौथ' बुङो आमब्रेला मडेल, साथा मडेल। ओमफ्राय नैफोरो जाहैबाय कुसि होनो आरोना, बेखौ कुसि। मैयाथ' माने आद्रा थादोंमोन नालाय खामानिया, दिनै कमप्लिट जाजोबगोन। दिनै कमप्लिट जाजोबसिगोन, फुजायाबो बारा गोबाव गैखाला नालाय। नोंथांमोन लोगोफोर दिनैनो माने पेन्डेलखौहाय कमप्लिट होनांगौ। ओमफ्राय दायो माने कन्टिनिउ खामानिया थाद'नाय गैयै जागासिनो दङ। ओमफ्राय दा माने दानि अखा जुब जुब एसे हादोंना, अखा हायोब्ला माने एसे प्रब्लेम जायो। अखा हागासिनो दङ, थ' नायनो हागोन नै दायो खामानियाथ' आवगायगासिनो दङ। दिनैनो कमप्लिट होनांगौ। ओमफ्राय दखानफ्राबो फैबायानो नै नायनो हागोन। दिनैनिफ्राय माने दखानफ्राबो फैनानै लुफैहांबाय। फुजायाथ' गाबोन मोनानिफ्रायनो जागोन ना। दायो माने मनमोहनिपुराव फुजाया गाबोन मोनानिफ्रायनो जागोन। दायो माने जोंनाबो खामानिया एकदम कन्टिनिउ, माने अखायासो प्रब्लेम खालामगासिनो दङ। अखाया दसेनो हालाय गारलाय जागासिनो दङ। ओमफ्राय दायो नैबे जिखौ नुदोंना, बै जि गोजाखौ बेखौ बुङो जालर। ओमफ्राय दायो दोगासिनो दङ। बेनिफ्राय आरो जोंना कुसियाना, ओइ गोलाव गोलाव नुदोंना, बेखौ कुसि होनो। गोजौनिखौ दोखांजोब्बाय, ओमफ्राय दायो गाहायनिखौ दोबावनांगौ दङ। मिस्ट्रिया जिखौ दोगासिनो दंना, बेखौ कुसि होनो आरोना। नायनो हागोन नै माबायदि दैयो। नै बेबायदि जायो आरोना दोखांबाथाय। मोनबेसे पाक जादों, मोनसे मोननै मोनथाम बेबायदि जायो आरोना दोखांबा। लोगोफोर नोंथांमोन, आङो नैबे मनमोहनि कालि फुजा पेन्डेल बानायबाय थानायनिफ्राय दायो फैबाय आङो जोंनि बादासिपुर सेन्टारावहाय। नायनो हागोन नोंथांमोन, नैबे जाहैबाय जोंनि बादासिपुर सेन्टार। दा बे जाहैबाय बादासिपुर सेन्टार नालाय। ओमफ्राय नैबे दिकियाजुलि थांनाय लामा, नै जोंना प्रेसिडेन्ट सार राहुल दा। ओमफ्राय दा नैबे मर्तिखौथ' माने दाखालि गारहैबाय, बिनि भिडिअखौ नोंथांमोना नुखादों जानांगौ। बेयावनो दायो माने एसे लाइट साइट बानायनो, बेनिफ्राय एसे सिलिं जि दोनो, बेयावहाय औवा खालाबायदों आरोना। एसे सिलिं जि दोनो, बेनिफ्राय एसे लाइट साइट लगायनोसै बेयावबो। बेखौबो एसे माने मोजां एसे डेक'रेसन बानायनोसै आरोना। कालि फुजायाथ' जोंहा गाबोननो नालाय।
ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव खालामला नोंथांमोन मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साफाग्राफ माबा खालामना लाब्लानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि